खुलुमबाय रायजोफोर आं दिनै फंनैसो बाथ्रा नोंथांमोननि सायाव बुंनो होननानै आवगायबोदों। नोंथांमोना सम दङब्ला स्किप खालामालासिनो भिडिअखौ नायलांदो। बे बारे बारे भाइरेल मानो जागासिनो दङ आरो बारे बारे मानो रेप जायो एबा सिख्ला एबा हिन्जाव माहारिया मानो बारे बारे रेप खालामजायो नोंथांमोना आं खिन्थानि। जेब्लासिम सिख्लाफ्रा गावनि गोसोनि साननाय हास्थायनायखौ बारानिफ्राय बारा लुबैनायखौ खमायनानै लाया एबा होबथानानै लाया बेयो बेफोरबायदि हाखराव गाब्रखागोन आरो बेफोरबायदि भाइरेल जाखागोन। गावनि मान सन्मानजों जानायजों लोगोसे गावनि न'खरनि मान सन्मान जाखागोन। बे माबोरै बै साननो हायाखै एबा सानना मोनाखै। दिनै बियो सानदों आंनि गोसो थोनायनि न'खराव जेनिबो आंखाल गैया, गारि दं, मटर दं, न' दं, नेट दं, न'फ्राबो थाला थाला, फैसा थाखानि एभेलेबल, आं बेजोंनो हाबा जाथारगोन, आं बेजोंनो संसार जाथारगोन, बियो आंखौनो लाथारगोन। दा बेफोर साननायावनोथ' बेफोरबायदि भाइरेल जादों दा। नाय सिख्लाफोर आरो सेंग्राफोरखौबो बुंदां, हाबा जायालासिनो नोंनो आंनि जिउ, नोंनो आंनि सना, नोंखौनो लाथारगोन आं, एबा सिख्लाफ्रा सानगोन नोंजोंनो हाबा जाथारगोन, बियो आंखौनो लाथारगोन होननानै गासिखौबो फ्रि खालामनानै दा हो एबा फ्रि खालामनानै दा ला। जेबो गेरान्टि गैया। गेरान्टिखौ बाद दोन, वारेन्टिबो गैबावा। दा बेफोरबायदिनो भाइरेल जायो। जाय सेंग्राया, आं बुंदों, जाय सेंग्राया नोंजों देहानि सोमोन्दो लानो नागिरो एबा नोंनि मोजां मोननायखौ नों आंखौ मोजां मोना बिब्दिब्ला होननानै बाथ्रा बुङो, अब्ला साननानै लादो बे सेंग्राया नोंखौ जुलि लाया। बेयो नोंनि देहा सोलेर एबा नोंनि महरखौ नुनानैसो गोसो थोदों। बेयो नोंखौ सानसे गारखागोन। गोसोआव लाखि सिख्लाफोर। बे सेंग्राफोरा बे हेगारलाबायनाय मोसौ खारसो, मोसौ खार होनो नामा, गासिखौबो होनाखै दै। ओंखायनो आं बुंदों, जेब्लासिम बेफोरबायदि सिख्लाफोरनि गोसोनि साननाय हास्थायनाय लुबैनाया बारानिफ्राय बारा जागोन ना, अब्लासिम बेफोरबायदि भाइरेल जाबाय थागोन। बेफोरबायदि सिख्लाफ्रा हाखराव गाब्रबाय थागोन। दिनै आं बुंनायखाय दायानो जालायगोन दा। आरो हिनजावफोराबो साननानै नाय, हिनजावफोर गाज्रि मोना, फंसे बाथ्राखौ आं बुंदों, सिख्लाफोरनावबो नांदेरनोबो हागौ बे बाथ्राया। दिनै नोङो साइकेलजोंनो संसार जादोंबा साइकेलजोंनो गोजोन संसार जाबाय था। दिनै बाइकजों संसार जादोंब्ला दिनै बाइकजोंनो संसार जाबाय था। दिनै गारि गंसे दं, बे गारिजोंनो संसार जादोंबा संसार जाबाय था गोजोनै। एकताला न'आवनो संसार जादोंब्ला गोजोनै संसार जाबाय था। बे बाथ्राखौ मानो बुंदों खोनासं। साइकेलाव गाखोनानै संसार जादोंब्ला नों बाइकआव गाखोनो दा लुबैबाव। बाइकआव गाखोनानै संसार जादोंब्ला नों गारियाव गाखोनानै संसार जानो दा लुबैबाव। बेनो बारा बारा लुबैनाय। दिनै एकतालायाव थानानै नों संसार जादोंब्ला दुइ तालायाव थानानै संसार जानो दा लुबै। माने ओरैबायदि खोथाया, दिनै साइकेलाव सलायनाय एबा साइकेल गोनां हौवाजों संसार जादोंब्ला बे हिनजावफ्रा बे बाइक गोनां हौवाखौ एबा बाइक गोनां सेंग्राखौ लुबैबा जागोन नामा? बे बाइक गोनां हौवाजों संसार जाबाय थानायाव बै गारि गोनां हौवाखौ गोसोथोबा जागोन नामा? एक थालायाव संसार जाबाय दङ, दुइ थाला गोनां हौवाखौ नागिरबा जाबावगोन नामा? संसार जा गोजोनै, थैस' थांस', जायजों हाबा जादों बेजोंनो संसार जादो। नोंसोरनि थाखायथ' एकदम समाजानो गैया, बर' हारिनि आफादानो गैया। जेनेबा जेन नोंसोरो बेफोरबायदि गोसोबानो गारनाय, गोसोबानो ओइ गोदान हौवा नागिरलाबायनाय, सोरजोंबा खारलाबायनाय ओमफ्राय बुथारलाबायजानोसै। आं नोंसोरखौ बुंदों, नोंथांमोना हौवाया गाज्रिब्ला, हौवाया जुमाय फाग्लाबा, नै समाज दङ, रायजो दङ, बेजों रायलायनानै गारोना मायो गार। खिन्थु नोंसोरो हौवा गारनानै बेफोरबायदि बाइकआव गाखोबाय थानानै बै गारि गोनांजों खारनाया मोजां जायाखै। एक थालायावनो संसार जाना दङ इमान मोजां, बै दुइ थाला गोनां हौवाखौ लुबैबा जागोन नामा? दुइ थालायावनो था, एक थालायावनो था, साइकेलावनो था, गासिबो एखे संसारा। दिनै नोंबो ओंखाम जादों, आंबो ओंखाम जादों। थैनानै थाङोब्ला बे हायावनो थांनांगोन, हायावनो फबजागोन, नोंखौ सोरगोआव फबहैया।
दान्दिसेनि जिउखौ लानानै एसेबां मानोथो गोग्गाना लायो नोंनि बे महरा बे नोंनि देहा सोलेरा थैना थांब्ला नोंखौ बै औवायावनो बानगारगोन थैना थांब्ला नोङो बै माजों बे दानफायना दोननाय दंफां एबा दानफायना दोननाय थालिरजोंनो समान जागोन खोनासं नोंसोरनि गाननाया दिनै आदैसे गाबोन हान्थुसे गाबोन फेन्दासे समफोर नै माबा होनथ'ला आङो दा बेफोरबायदि गानलांबाय थायोब्ला नोंसोर मा हारिनि सनमान मा हारिनि हारिमु गाननाय जोमनाय मानि सनमान लाखिनाय जाखो हो गैयाथाय गैया नोंसोरो आं बुंथ'लासो बिमा बिफा बिदा बिनानाव जाथि बंस रावबो बादा होनो नागिरला आजिखालि गाननाय जोमनाया अर्थ गैला सोरनिबा गोनांफोरनि न'खराव थांलाय नोङो ओरैसो नायगनंनानै साहा लोंबाय थानांगोन गाननाय जोमनाय माखैबा माखैबा माने मा ड्रेस गानदों मा माखै मा एकदम बिमा बिफायाथ' उदिस लाया बै बिमा बिफाखौ बुंदों आं गावनि फिसाजोखौ अर्थर गैयि खालामनानै लायो गाननाय जोमनायाव जेबो उदिस लाया हारिनि फारसे सेन्टिमेन्ट सोनानै होआ धोरोमनिखौथ' बादान दोन बे सेंग्रा एबा सिख्ला गथ' गथायफोरखौ बुंदां धोरोमनि फारसेथ' गैखाला बे गाननाय जोमनाय हारिनि सेन्टिमेन्टबो गैला बेनिफ्राय बै सोरजों रुम भारा थाहैदों सोरजों हटेलाव थाहैदों सोरजों लाइन मारदों हारसाना बर'ना गुबुन हारि बबे स्टेटनि बबे काउन्ट्रिनि बेखौबो उदिस लाया थांदों फैदों जादों जेब्ला थगाय जायो जेब्ला ब्रेकआप जागोन भाइरेल जागोन बिमा बिफा जाथि बंस'नि मान सनमान जागोन अब्लासो जाबाय घटनाया होमबानिया बेनिफ्राय बै लाजिनानै थानो हायाब्ला थैलाबायनोसै थैनायनि उनावसो एकदम दुखु दाहाया जानोसै मेगनाव मोदै गनोसै ओमफ्राय सोरजोंबा रेप खालामनानै जाबा रेप खालामजाखांनायनि उनाव बै आफाद एबसु अफिस बै बिएलटि अफिस बै आबोब बेफोर आफादाव थांसै पुलिस थानायाव थांसै केस हैनोसै नै केस होबा नोङो नोंनि फिसाजोनि जिउखौ मोनफिनला मिथिबाय ओंखायनो सिगाङावनो नोङो गाव गावनि फिसाजो गाव गावनि फिसाला गाव गावनि न'खरनि जाथि बंस'खौ एसे थाल ला एबा उदिस ला माखै मा जादों खोनादों गाज्रि मोननो नाङा आं बुंनाय बाथ्राया नंगौना नङा नोंथांमोना सान गिबियाव नोङो बे फिसाजोआ सोरजों लाइन मारदों सोरजों गोसो थोलायदों बेफोरखौ खुला खुलि बिमाफोरा सोंनानै ला संसार जानांगौ गोसो थोलायखायो बयबो संसार जाखागोन जिउनि लोगोरि नागिरखायो दा बेफोराव नागिरथों बेखौ फ्रि सोंनानै ला खोनासं रेप खालामनायनि उनाव नोंनि नोंसाजोनि थाखाय वी वान जास्टिस फासि दिबय লাগিব होननानै फासि नांगौ फासि होथारनांगौ होननानै बुंब्लाबो बे फासि मोननाय नङा एबा नोंनि फिसाजोनि दायनिगिरि रेप खालामग्राया फासिबो होजानाय नङा बे रांजोंनो उकिल बायगोन उकिला बेनि थाखाय नांगोन थाङै थुङै नोंनि फिसाजोखौसो बुंगोन नोंनि फिसाजोआनो गाज्रिखामोन बे रुम भारायाव गावसो लिंहरदोंनो बेयावसो बेफोरबायदि भिडिअ बानायनानै भाइरेल खालामनो नागिरदोंमोननो माबा हेनटेन बायदि उल्था नोंनि फिसाजोनावसो केस होगोन डाइरेक्ट आं बुंदों नोंनि फिसाजो जिनाहारि खालामग्रानि थाखायबो नांग्रा मानसि दं दा माबा मानि फैसानि थाखाय गासिबो खोनासं रायजोफोर जेब्लासिम बेफोरबायदि साननाया थागोन ना बेफोरबायदि भाइरेल रेप जाबायानो थागोन आरो रेपआ मानो जाबाय थायो हिन्जाव माहारिया गाव गावनि देहा सोलेरखौ मोजाङै लाखिया दिनै आंखौ बुङालासिनो गुबुन सोरखौबानो आं जेनेबा बुंबाय नोंनि देहा सोलेरखौ नों खावसे बाहागोखौनो दिन्थियो अब्ला बै मानसिनाव बै गाज्रि मानसिनाव गाज्रि फिलिंआ मानो फैया जानो हो गाज्रि फिलिं गाज्रि साननाया मानो फैया जानो नोंनि देहा सोलेरखौ नुनानै मानो बेयो गोसो जाया जानो नाय सिख्लाफोर नोंसोरनि गाननाय जोमनायजों बे गाज्रि गोसोनि साननायाव माबायदि सन्देरो नोंथांमोना मिथिखाबाय आङो बुंनो लुबैयो दै डाइरेक्ट बुङो आं नोंसोरनि गाननाय जोमनायावनो बै उदां थाग्रा उदाङानो जा जियानो जा हौवा माहारिनाव गाज्रि साननाया सन्देर फैयो मिथिगौ ना नोंसोरनि बेरा एबा गुजुलायलांबाय नै
नोंसोरनि बागाननि बेराफोरखौ एसे गोरायै दोबथेना लालाय सोर थुसिनानै सोर थुब्लेनानै नोंनि बारिनि मैगंखौ जाफैनांगौ खोनासं सेंग्राफोरनि थाखाय बुंदां जाय सिख्लाया एबा जाय हिनजावा खनसे खारफ्रामबाय जाय हिनजावा गाज्रि आगान होबाय बै हिनजावा बै सिख्लाया हाबा जानायनि उनावबो खारखागोन खोनासं संसार जानायनि सिगां मोजाङै सानना ला सेंग्राफोर जाय हिनजावा एबा जाय सिख्लाया सिख्ला समावनो बिमा बिफाखौ थगायनानै नोंजों सिखावै लाइन मारिफैदों नोंजों लोगो हमफैदों बै सिख्लाया साननानै नायदो नोङो इयुनाव थगायजागोन नोंखौबो थगायगोन जुलिनि उनाव आरो नोंखौ थगायनानै गुबुनजों रं नाम्बार रायलायगोन गोसो थोलायगोन लाइन मारिगोन ओंखायनो सानै स'हैयै हाबा खालाम आं बुंदों सेंग्राफोर गोसोआव लाखि मा फोरमान नांगौ नोंसोरनो साबैसेनि फोरमान नांगौ बेफोरबायदि आं टन्न हिसाब होनो हायो टन्न फोरमान हायो सासे नङा सानै नङा साथाम हाजार होनो हायो आं नोंसोरनो फोरमान मानो होनबा खि जानाय मोसौआ खि नागिरखायो संख्रि जादावब्ला मोसौआ संख्रि जाखागोन दा बेखिनियानो रायजोफोर आं मा बुंनो बेफोर बाथ्राखौ साननानै नाय गाज्रि मोननांगौ गोनां गैया दै आं बारे बुंदों सासे मानसिनि थाखायबो माने गाज्रि मानसिनि थाखायबो नांग्रा दङ आं बुंबाय दा नङा होमबा गाज्रि मोनना रायजोफोर आरो हिनजावफोरखौ आं बुंदों हिनजावफोरा दाय जालायगोन आंखौबा एबा जोंखौबा बिराद जावदों होननानै नोंसोरबो हौवाफोरखौ मोजाङै बासिना ला जायफोर हौवाया होनदां जायफोर सेंग्राया बिमा बिफानि सायाव जायो उदां जेबो संसार जानायनि इनकाम खालामनायनि जेबो सानाखै अब्ला इयुनाव नोंखौ सानदो आलाय सिलाय खालामगोन नोंखौ गारनानै गुबुन नागिरबावगोन गुबुन संसार जानो गुबुन हिनजाव नागिरबावगोन साननानै लादो ओंखायनो संसार जानायनि सिगां गाव गावनि जिउनि लोगोरिखौ मोजाङै मोजां नागिरनानै संसार जा नङाबा इयुनाव समाजनि जाथि बंस'नि न'खरनि नोंनि खाफालनि सिन्दुराबो गैयाबो जागोन आरो समाजनि मान सनमान जानाय जागोन नोंनि जिउआ बरबाद जागोन नोंनि जिउनि लोगोरिया थेर बेथेर नोंनि संसारा मा होनो इखौबो अधंस ना मा होनो इफोरबायदि जालांगोन आच्छा आं बारा बुंला बेफोरबायदि भाइरेल जानायनि कारनखौबो आं खिन्थाखाबाय मानो भाइरेल जायो नङा होमबा आरो रेप जानायाबो मानो बारे जायो आसलथे नाय फिल्मानो जा माबा मोनसे सेलिब्रिटिस मानसि आरे गुबुन काउन्ट्रिनिखौसो फल' खालामबाय दं नोंसोरो गुबुन काउन्ट्रिया जोंनिखौ माखै मा दं इफोरखौ मिथिजोबा खिन्थु बे गुबुन आउट काउन्ट्रिनिखौ नायै गाननाय जोमनायाव अर्थ गैला बर' समाजाव नै मा दाउखासो गाबफैबाय इन्टारटेनमेन्ट साइस बुंदां आच्छा गाज्रि मोननांला आं इयुनाव एबा उनाव आं बाथ्रा बुंबावगोन दिनै एसेनोसै गोजोन्थों।